दिनै आङो बिपिएफ दोलोनि सासे एमएलए हिसाबै बर्तमान आसामनि मन्थ्रि हिसाबै नैबे समस्तिनिफ्रायनो आं देरहालांनाय एमएलए हिसाबै आं बिराद गोजोनदों। दिनै जोंनि थांनाय इलेक्सनाव रायजो राजानो होनाय जि मोनबा गेरेन्टि नैबे मोनबा गेरेन्टिनि एकदम गिबि दिनै स्किम होजेननायखौ जों मावजेननो हाबाय 5 सेरफाङाव। दिनै बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 900 मोनबाय। 100 जन जोंहा जायफोरनाखि निबनुवाफोर बेखारफोर बिसोरो 2 लाख थाखा मोनबाय। आरो बेनिफ्राय हा पाट्टा 25 ना 35 मोनबाय। आरो बेनिफ्राय ज्येष्ठ नागरिक जायखौ जों बैसोगोराफोर होनो बिथांमोना 100 जन मोननो हाबाय। आरो बेनिफ्राय गोरिब दुखियाफ्रा 1200सो मोननो हाबाय। जिखिनि मोनबा गेरेन्टि दिनै बेखौ मोनजोब्बाय बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय अभिनन्दन जासिदों, कंग्रेचुलेसन जासिदों। बिथांमोना जाहाथे बेखौ मोजां खामानियाव बाहायनानै जाहाथे गावनि जिउआव मोनसे सोलायनाय लाबोनो हायो आं बेखौ मिजिंथिदों। ओमफ्राय जोंनि गेजेराव मोनै थाबावगोन बे स्वाभाबिक सेल्फ हेल्प ग्रुपआ खनसेनोथ' होजोबनो हानाय नंला बेखौ। आरो जोंनि गेजेराव बेखारबो थाबावगोन, जोंनि गेजेराव गरिब दुखिया थाबावगोन। दा बेफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन सोरबा नैबे सेथि खेबनि लिस्टआव थायाखैब्ला खुनु दुखु खालामनांगौनि खोथा गैया। जोंनि जायफोर मोनबा गेरेन्टि स्किम बे जाबाय मोनसे बिटिसिनि फ्लेगशिप प्रग्राम। आरो फ्लेगशिप प्रग्रामखौ जों लादों 5 इयार्सनि थाखाय। आरो मोजां जायोबा बेखौ 10 इयार्सबो जों लांनो हागौ। ओंखायनो बेहाय खुनु गिनांगौ गैया। आंथ' दिनै आरो डाबल गेरेन्टि होबावगोन। बयबो खनसे खनसे मोननानै आरो डाबल मोनबावगोनसो। सेल्फ हेल्प ग्रुपआ जों नेक्स्ट इयार होबानो जोबजोबसिगोन। आरो बे जोबखांबा आरोबाव जि रिमाइनिं 3 इयार्स बेवहाय आरोबाव डाबलबो मोनगोन आरो एमाउन्टआ बांबावगोनसो आरो। सार बेजों लोगोसे दिनै मोनसे सोंलु खालामनो सानो जोङो दिनै नोंथांनि जिखिनि फेमिलिनि आन्दाराव दिनै बे 5 सेरफां ब्लकनि आन्दाराव दिनै नोंथाङा मा फोरमायनो सानदों जे 5 सेरफांखौ नोंथांजों लोगोसे लांफागोन आरो बयबो मोजाङै मिलिजुलि थाथों आरो मावलांबाय थाथों होननानै बे दिगजों थांदों मा बुंनो सानो सार बेनि बेलायाव? दा बेखौथ' जों अरायसम बुंबाय थाखायो बिपिएफनि धोरोमानो बेनो। जोंना जाहैबाय धर्म निरपेक्ष जों दोलो। बेवहाय बिपिएफआव खुनु जाथि होननाय गैया मोनसे। बेवहाय खुनु मोनसे धर्म होननाय गैया। बेयाव मोनसे भाषा होननाय गैया। जोंनि भाषायानो जाहैबाय बिपिएफ, जोंनि रावानो जाहैबाय बिपिएफ, जोंनि जाथियानो जाहैबाय बिपिएफ। ओंखायनो जों जयैनो बयबो जाथि जनगोष्ठीखौ जोङो मान मर्यादा होनानै जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनानै जाहाथे जों खौसे लाखिनानै गोजोनै सोलिलांनांगौ आरो बयखौबो जोङो समान जौगानाय होनांगौ, समान सन्मान होनांगौ बे नितिजों जों खामानि मावगासिनो दङ। आरो बे मात्र खुगायाव बांनाय बाथ्रा नङा, जों बेखौ जागायजेनबायबो आरो। नोंथाङा फैगौ 5 बोसोराव नोंथाङा मा डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय मासपाटआव सिन्था खालामदों आरो बे सायख'थियाव मा इस्यु लाना बाहागो लागोन नोंथां? मावनायाथ' एबार आं बिराद सानदों। आंथ' मावनो गोसोजोंथ' बिराद मावनो गोसोखामोन। खिन्थु थांनाय 10 बोसोर आं जिहेथु एमएलए हिसाबै मावनांबाय बेनि गेजेरावबो 4 बोसोर आं अपोजिसन एमएलए जाबाय। बेखायनो हाजोबाखै। एबार जिहेथु आङो मन्थ्रि मोनबावगोन आं बेखौ फुरा कनफिडेन्टआव दङ। आरो बे हिसाबै आं बिराद गिदिर गिदिर बुस्थु सानदों। अकल आङो समस्तिल' सानबा जाला। उदालगुरि हिसाबै एबार नैबेवहाय मोनसे स्टेट इउनिभारसिटि लाबोनायनि सिमां दङ। मोनसे मेडिकेल कलेज लाबोनायनि सिमां दङ। आरो बेनिफ्राय श्रीरामपुरनिफ्राय माजबादसिम नेसनेल हाइवे बे बिटिसि एकर्डआव दंमोन। आरो बेनिफ्राय जोंहा माजबादनिफ्राय हलंगिसिम बिटिआर एकर्डआव दंमोन। बे मोननैखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ। आं बेखौ बिराद नाजागोन। मोनसेया जाहैबाय भैरबकुन्द जि पिकनिक स्पट बुंनो थाङोब्ला दैसानि सानजाया गासिबो माजबाद गोजा। आं बेहायबो मोनसे अर्गेनाइज पिकनिक स्पट आरो मोनसे इक' टुरिजम डेभेलपमेन्ट बेवहाय माने हिउज नाम्बार्स मानसिफोरखौ मा होनगोन बेखौ सेल्फ इमप्लयमेन्ट बा इनकाम आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसन होनो थाखाय मोनसे पलिसि लादों। आरो बेनिफ्राय बेयावनो थानाय किसु जोंनि ट्राइबेल गामिफोरखौ मडेल ट्राइबेल भिलेजसिम कनभार्ट खालामनो आं सिन्था खालामदों। आरो बेनि अनगायैबो जोंनि समस्तियाव मोनसे बिराद मोजां हस्टेल थानांगौ। आं बेखौ सिन्था खालामनानै रौता मडेलखौ आं बासिदों। एबार रौता मडेलखौ आङो एकदम माने ओरैबायदि मोनसे मोजां रोखोमनि हस्टेल बानायगोन जाहाथे जोंनि गरिब दुखिया बेयावनो सिकित्सा मोननो हायो आरो अपारेशनसिम। आरो मोनसेया जाहैबाय कलेजाबो मोनसे आं ओरैबायदि मोनसे मोजां कलेज बानायगोन। आङो केबिआर डिग्री कलेजखौ आं सायख'दों। आं बेहाय एखेबारे मोजां स्टेन्डार्डनि कलेज बानायनानै जोंनि गरिब दुखिया जाहाथे पिजिसिम फरायनो हायो नैबे बेब'स्थाखौ लागोन। आरो बेनि अनगायैबो दंबावो आं एबार आं निजायैनो किसुमान 10थासो गामि आं डिक्लार होगोन इलेक्सन देरहाग्रोमोना। बे जाहैबाय एमएलए मडेल भिलेज। बे 10था मडेल भिलेजखौ आं एमएलएनि इनिसियेटिभजोंनो गासिबो डिपार्टमेन्टनिफ्राय माल्टि डिपार्टमेन्ट्सखौ लानानै मडेल भिलेज आङो सृष्टि खालामनो नाजागोन। आरो बेखौनो आदर्श हिसाबै लानानै गुबुन गामिफोरखौबो बेजोंनो माने मा होनगोन थुलुंगा होगोन आरो। सार बिटिसिआव गासै 15टा एमएलए दं। बेनि गेजेराव नोंथांखौनो स्ट्रंगेस्ट होनना बुंनो दिनै मासबाद इलेक्सनाव नोंथांखौ बुंबाय थादों जे चरन बर' बिथाङानो दिनै एक्टिभ रल लाबाय थादों आरो बिथाङानो मोजाङै बे समस्तिखौ मोजां उन्नयन खालामलांबाय थादों बुंदों सार। दानि गेरेन्टि होखाबाय सार एडभान्स। स्ट्रंखौथ' आं मिथिला। आं खिन्थु बिराद खामानि मावो। आं सा साज्रां थांग्रा मानसि नङा। एखेबारे माने
थर' आरो थर' माने दिनै इलेक्सन गेलेनांगौ माने बयखौबो हांख्रायनांगौ बयनाबो भट बिनांगौ जेसेबां हायो बयनिसिमबो थांनानै आंनो भट बिनो गोसो जायो आरो खनसे नङा जाहाथे खननै खनथाम बिनो हायो नामा आं बेखौ गोसो होयो आरो जाहाथे रायजोजों आंहा जिखिनि आंनि माने भट बिनाय बे आंनि मोनसे दायित्व बे हिसाबै आं बेखौ मावफुंनो लुगैयो ओंखायनो जेरावबो हाबदों आरो थांनाय जि 6 मासाव आं जि खामानि मावो दासान्दि फिथा हागासिनो आं दिनै आं माजबाद बेसिडिसियाव 11টা আসনিৰ মই আজি পিঠা কাটিছো মাছবাদ বেচিডিচিত এটা বেচিডিচিত মই মোৰ কাটিত এটা চিচি ব্লগৰ পিঠা কাটিছো তাৰপিছত আহি পেলাই মই হেৰিত কি কয় এইটো হ'ল কালিবাৰীত মই কালী মন্দিৰ বনাবৰ বাবে 10 লাখ টকা দিছো পিঠা কাটিছো তাৰপিছত আহিলো মই আমাৰ আশা অফিচত মই আমাৰ জাতীয় নায়ক প্ৰদীপ নাগৰ ষ্টেচু বনোৱা লগতে আশা অফিচটো পুনৰ মেৰামতি কৰা ইয়াৰ কাৰণে মই 30 লাখ টকা দিছো ইয়াৰ আধাইলা স্থাপন কৰিছো তাৰপিছত মই আহি পেলাই আমাৰ মাছবাদ পেটনাৰীৰ পৰা ৰূপাৰোডত যোৱা এই ৰাস্তাটো এতিয়ালৈকে পকি হোৱা নাই কালবাৰ ভাল নাই বি অফিচ যোৱালৈকে ৰাস্তা নাই ইয়াতো প্ৰায় 1 কোটিতকৈ অধিক টকা দি পেলাই আজি মই আধাইলা স্থাপন কৰিলো তাৰপিছত মই আকৌ আমাৰ সদ ব্ৰহ্ম ধৰ্মৰ যি কাৰ্যালয় যজ্ঞালয় ইয়ালৈ আহিলো তাতেও মই আজি 20 লাখ টকা দিছো তেওঁলোকৰ আন্তঃগাঁথনি উন্নয়ন কৰিবৰ বাবে তাতেও মই কৰিছো তাৰপিছত আকৌ মই আচ্ছা অফিচত গলো আচ্ছা অফিচত যাই তেওঁলোকৰ বিল্ডিংটো পুনৰ মেৰামতি ভালকে কৰিবৰ কাৰণে তাতেও 30 লাখ টকা দিছো ইয়াৰো আধাইলা স্থাপন কৰিছো তাৰপিছত আকৌ আছিল আমাৰ মাছবাদ সমবায় সমিতি ইয়াত গোডাউন নাই গোডাউন বনাবৰ কাৰণে মই টকা দিছো এইটো কৰিব লগা আছিল কিন্তু নহল এইটো মানুহ নাছিলে আজি তাৰপিছত আকৌ মাছবাদৰ জামে মছজিদ তাতেও ড্ৰেনেজ বনাবৰ কাৰণে আধাইলা স্থাপন কৰিছো তাৰপিছত থাকি গৈছে আমাৰ ৰামকৃষ্ণ মন্দিৰ হেৰি ৰামকৃষ্ণ নাকি এইটো ৰামকৃষ্ণ মিছন ৰামকৃষ্ণ বনাবৰ বাবে তাতেও মই 10 লাখ টকা দিছো ইয়াৰো পিঠা কাটা নিচিনা তো তেনেকা বিভিন্ন আঁচনিৰ আজি মই শুভ আৰম্ভণি কৰিছো আৰু এটা পাহৰিছো মই অসম সাহিত্য সভা তেওঁলোকৰ অফিচটোকো পুনৰ মানে কিবা কৰিবৰ কাৰণে মেৰামতি নিৰ্মাণ কৰিবৰ কাৰণে তাতে দিছো সমবায়ত 5 লাখ দিছো অসম সাহিত্য সভাত 5 লাখ দিছো মছজিদত 3 লাখ দিছো তাৰপিছত ব্ৰহ্ম ধৰ্মত 19 লাখ দিছো আচ্ছা অফিচত 30 লাখ দিছো আশা অফিচত 30 লাখ দিছো তাৰপিছত এটা থাকি গ'ল অসম সাহিত্য সভাত 5 লাখ দিছো আৰু আমাৰ মাছবাদৰ যি অডিটৰিয়াম ইয়াৰ সাউণ্ড প্ৰুফ নাই সিলিং নাই টাইলছ নাই এইটো কৰিবৰ কাৰণে 50 লাখ টকা দিছো তো আপোনালোকে চাব এতিয়া মাছবাদ বেচিডিচিত কিমান কাম হৈছে আৰু কেইদিনমান আগত মই মাছবাদৰ বানপানী ৰোধ কৰিবৰ কাৰণে 2.5 কোটি টকা দিছিলো আধাইলা স্থাপন হৈছে কাম চলি আছে আৰু মাছবাদতে ৰাস্তা এইটো 1 কোটি 40 মান আছে নেকি চিচি ব্লক হ'ব কালবাৰ হ'ব আৰু সময়হে নাই নহলে কৰিবলৈ বহুত আছিল সেইটো হোষ্টেল বনাই আছে তাতে মই 2.5 কোটি টকা দিছো আমাৰ ITI হোষ্টেল গাৰ্লছ হোষ্টেল বনাবৰ কাৰণে মই 2.5 কোটি টকা দিছো এই ফিল্ডটো বনাবৰ বাবে BTCৰ পৰা 5 কোটি আৰু মোৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ 2 কোটি টকা দিছো কিমান হ'ল 7 কোটি টকা আৰু ফুলগুৰি বান্ধটো ভালকে বনাবৰ কাৰণে ইয়াত মই 4.5 কোটি টকা দিছো আৰু তাৰ পিছত কি মন্দিৰ আছিল এইটো মহামণি মন্দিৰ বনাবৰ কাৰণে 1 কোটি 10 লাখ টকা দিছো ফুলগুৰি বান্ধটো কেনেল চেনেল সব একেবাৰে বহুত ডেমেজ হৈছে গেট সেট বদলাই পেলাই ভালকে কৰিবৰ কাৰণে গাইড বান্ধ এপ্লাক্স বান্ধ কেনেলটো সব চিচি বনাবৰ কাৰণে 4.5 কোটি তাৰপিছত মহামণি মন্দিৰটো বনাবৰ কাৰণে কিমান 1 কোটি 10 লাখ তো চাব তেতিয়াহ'লে এটা বেচিডিচিত মই কিমান কাম কৰিছো তো পুৰা উন্নয়নৰ কাম কৰিব চেষ্টা কৰিছো উন্নয়ন কৰিম মোৰ সপোন আছে যাতে এই সমষ্টিখন উন্নয়ন কৰি যাব পাৰে আৰু কেইদিনমান পিছত আপোনালোকক মই জনাও 12 তাৰিখত মই আমাৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী প্ৰয়াত চিলভিয়াছ খণ্ডপান তেখেতে ইয়াৰ পৰা অসম বিধানসভালৈ 5 বাৰ জিকি গৈছিল ইয়াৰ পৰা 3 বাৰ তেখেতে মন্ত্ৰী হৈছিল কিন্তু তেখেতৰ আমি ৰাখিব পৰা নাই যাৰ ফলত আজি নতুন প্ৰজন্মই তেখেতক পাহৰিব বিচাৰিছে কিন্তু তেখেতৰ বহুত অৱদান আছে তেখেতে কংগ্ৰেছৰ হ'ব পাৰে মই BPF হ'ব পাৰে তথাপিও তেনেকা ভাল আদৰ্শ থকা ব্যক্তিক জীয়াই ৰখাটো আমাৰ নতুন প্ৰজন্মৰ কাৰণে ভাল কথা আৰু এইটো এটা ইতিহাস হৈ থকাটো ভাল এইটো লক্ষ্য ৰাখি এইবাৰ মই ধনশীত তেখেতে যিহেতু জন্ম লৈছিল ধনশী খেলপথাৰটো তেখেতৰ নামত এইবাৰ ভালকে বনাই পেলাই তেখেতৰ ষ্টেচু মই নিৰ্মাণ কৰিছো আৰু অহা 12 তাৰিখত এইটো আমি শুভ উদ্বোধন কৰিম তেনেকা ধৰণে কাম কৰি আছো স্যার মই লাস্টে আপনাকে একটা প্রশ্ন করেন যে আপনি
सार बर' बुंनो सानो जों बे समाव नोंथांनि मोनसे मेजर मोनसे कुइसन खालामनो सानो जोङो नोंथाङा BPF सरकार फैनाय लोगो लोगो नोंथांनि सेथि खेब बुंनांगोन जे केबिनेट मन्थ्रि दिनै स्टेटनिफ्राय दिनै CM-निफ्राय सायख' जादों नोंथाङा मा बुंगोन गल एचिभमेन्ट मोनबाय नोंथाङा माने खम समावनो नोंथांखौ सायख'ग्रोबाय बेनि फिथाइया मा दा आंथ' बिराद माने मा होनगोन आराम्भनिफ्राय BPF आव दङ आं निष्ठारै खामानि मावबोदों 2005 सनाव जिहेतु BPF आ जन्म जादों बेनिफ्राय आं दङ फाउन्डार आङो जेनेरेल सेक्रेटारि धनस्रि समष्टिनि आङो खनथाम जेनेरेल सेक्रेटारि जादों जिल्लायाव आं खननै जेनेरेल सेक्रेटारि जादों बिनि उनावहाय सेन्ट्रेल इउथ BPF नि आंखौ आफादगिरि बानायदों 10 बोसोर एखेराहे आङो एकदम एक्टिभ पलिटिक्सआव आं इनभल्भमोन BPF आव खुनु साइड पार्टआव नङा एक्टिभलि आं खामानि मावदों निस्सय बिनिनो आंनो मोनसे बिनो माबा होबाय आंनो मोनसे फिननाय होबाय बा बिनिनो मोनसे आंनो बान्था होबाय बे बान्था महरै आं MLA जाबाय MLA खौबो आं रायजोनि अननायाव खननै जाबाय जानायनि उनावहाय दिनै जिहेतु जोङो BPF सरकार बिटिसिआव दानो हानानै जोंनि आसामनि पलिटिक्सआव एसे सोलाय-सोल' फैबाय सोलाय-सोल' फैनानै BPF नो मन्थ्रि होबाय दा मन्थ्रि होनायाव निस्सय बेफोरनि थाखायनो आंनो आंनि दोलोनि हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां खोथाखौ नायनानै आं थारैनो निस्सय मन्थ्रि होदों दा बेनि सायावथ' रोजा रोजा साबायखर थागोन आरो आं जिखिनि बिबान मोनदों बे बिबानखौ आं निष्ठारै मावफुंदों अकल आंनि समस्तिल' नङा गथाय आसाम गथाय BTC खौ मारै आंनि मोननाय डिपार्टमेन्टजों आं मोजां खामानि मावनो हागोन बेफोराव आं गोसो होबाय बिसायख'थिनि उनाव आसाम बिसायख'थिनि उनावहाय जिहेतु MLA फोरनि जितु मन्थ्रिफ्रा बायलांगोन बे समाव गोदान दागोन बे समावहाय हयथ' उदालगुरि जिल्लानिफ्रायबो माने केबिनेट मन्थ्रि बा मन्थ्रि मोननायनि हाबिलास थागोन बेयाव मा बुङो उदालगुरि जिल्ला आंबोथ' उदालगुरि जिल्ला ना आरोबाव नोंथांजों थानो हागौ बयहाबो अधिकार दङ बयबो बिगोन बयबो नागिरगोन खिन्थु होग्राया डिसिसन लागोन नङा होमबा होग्राया डिसिसन लागोन बे हिसाबै